खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो सानु केम्प्राइ आरो मुलि बेफारिनिसिम भिडिअ बानायदों लोगोफोर दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै सानु केम्प्राइ आरो मुलि बेफारि बिथांमोननि गोबां माने भिडिअ बा फट'फोर भाइरेल माने जागासिनो होनबा दा बेनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर दिनै नोंथांमोना थारैनो बर' सिख्ला सेंग्रा सिख्ला माने गोबां भाइरेल जागासिनो दासान्दि दा गिबियावनो आङो सानु केम्प्राइ आरो मुलि बेफारिनिसिम बाथ्रा बुंनो सानदों लोगोफोर दिनै आं बिराद रागा जोंदों आरो बिथांमोननि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन दिनै गोबाङानो बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंनायखौ गाज्रिबो मोननो हागौ खिन्थु सैथोआ मा आरो बे जाथायनि सायाव आङो नोंथांमोननो फारि फारि फोरमायनो थांगासिनो जिहेतु बिथांमोननि बे भिडिअआ बोरै बा फट'आ बोरै भाइरेल जादों नङा होनबा दा मैयानि दिनाव आङो जास्ट माने फट'ल'सो नुदों दिनै आङो बिथांमोननि ससे भिडिअ क्लिप बो नुदों दा बे बाथ्राया सैथो होननानै मिथिनो मोनदों जिहेतु बे जाथाय बा फट' भाइरेल जानाय भिडिअ भाइरेल जानाय बेफोर जाथाया सैथो होननानै खोनानो मोनदों दा खिन्थु बेयो सैथोजों बाथ्रा गैया दिनै बिथांमोना गावसोरनि फेसबुक पेज बा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों बे 2 बोसोर बा 3 बोसोरनि जिहेतु जाथाय बेयो माने जानानै थांबायनो दा थिगैनो दं बेयो जाथाया मुलि बेफारिजों आरो सानु केम्प्राइजों बिथांमोना मोजां मोनलायनानै जिहेतु जानायमोन गोसो गोरोबलायनानै जौ लोंनाय बा निसा खालामनायनि गेजेरजों दा बिथांमोना जि जौ लोंनाय बा मोनसे मोजां मोनलायनायनि गेजेराव जादों होननानै जों मिथिनो मोनदों बिथांमोननिफ्रायनो होनबा मोनसे क्लारिफिकेसन भिडिअ मोनदों आं जिहेतु बिथांमोना बेफोरबायदि जाथाय जादों होननानै दा थिगैनो गावसोर मोजां मोनलायदों माबा मोनदों गावसोरनि लाइफ नङा होनबा खिन्थु बे जाथाया जे दिनै आं खोनानो मोनदों आरो सोरबाफोर लोगोआव दंबावोमोन नामा मोनसे गें नङा होनबा जे फैसा दाबि खालामनाय माबा खालामनाय सोर दाबि खालामदों होनबा दा मोनसे सोंथि बेयो बिथांमोना ना थारैनो बे फानग्रामार नामा नङा होनबा जिहेतु दाबि खालामनाय जेनेबा हमना लादो मुलि बेफारिजों सानु केम्प्राइजों बिसोरो माने जालायनायनि गेजेराव आरो बिसोरजों सोर दंफायोमोन मोनसे गें नङा बेफोरबायदि मोनसे सन्देह जाबाय आरो जेनेबा दा फाननानै माबानाय बेफोरबायदि मोनसे सन्देह जाबाय दाबि खालामदों माबा खालामदों बे गावसोरनियाव भिडिअबो खालामदों बेफोरबायदि मानो खालामनांगौ जालायबाय माने फट' लानाय भिडिअ लानाय बेफोरबायदि मानो लानांगौ दा ससियेल मिडिया नोंसोरनो दिनै भाइरेल जाबाय बे भिडिअ लानायनि जाहोनावनो बेफोरखौ मानो लाबाय थानांगौ नङा होनबा जोंनि जिहेतु ससियेल मिडियायाव दासान्दि बिदिनो जायो नङा होनबा जेसेबांखि गेदेर गोलाव जा उन्दैयानो जा नङा होनबा दिनै मोजां मोनलायनायाव गोबां जायो जाया नङा जायो दानि जुगाव मोजां मोनलायबाय इन्जय खालामलायबाय देहा सोमोन्दो बेफोरबायदि जानानै भिडिअबो फट'बो लाबाय उनाव नांलायनानै भाइरेल खालामबाय बेफोरबायदि जाथाय जालायबाय जोब्बाय फट' भिडिअ लानांगौ मानि जानो नङा होनबा दा बेफोरबायदि माने लामासिम फैनो नाङामोन दिनै ससियेल मिडिया मोनसे गाज्रि माने बर' समाजखौ जोबोद गुबुंले खालामबाय दिनैनि दिनाव फैसा दाबि खालामदों नङाबा फट' भाइरेल जागोन भिडिअ भाइरेल जागोन बेफोरबायदि दाबि जादों नङा होनबा दा दिनैनि दिनाव आं बेखौनो खावलायो सानु केम्प्राइआ माने गोबां आरो मुलि बेफारियाथ' आं बेखौ मोजां मोनखाया बारा दाख्लैबो हमना बुजाबाय सानु केम्प्राइआ मानेबो मैदोमजों मोनसे दाख्लै भाइरेल जानाय भिडिअ जादोंमोन बे नङा होनना जों दैखौ फोथायबाय बे गावसोर मोनसे फ्रेंक हिसाबै बानायदों दिनै खिन्थु नैबे बाथ्राया सैथो जे बिथांमोना सोमोन्दो लालायदोंमोन बे ससियेल मिडियायाव दिनै भाइरेल जाबाय गावसोर सैथो होननानै बुंना लादों गावसोर हिन्जाव हौवानि गेजेरजों माने रायज्लायनानै समाधान खालामदों खिन्थु दिनै बे भिडिअआव फैनानै ससियेल मिडियायाव जे उन्दै गथ'फोर दङ बोरै जागोन होनबा बेफोरबायदि भिडिअफोर नुयोबा लासिं सिं दा बेफोरबायदि आं बारा बुंनो थांला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबाय